दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ फुल नायनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गोदै गोदै निउ बड' लाभ स्ट'रि। नोंथांमोना नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों नमिता, सनजित आरो बिजु उषा। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि सिंगारानो जादों आशा आरो सोमखोर। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों नमिता। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि एन.ए प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, बिथांमोननि इउटुब चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो।